Hello friends, good morning. Welcome back to my channel pagla da med channel आव नोंथांमोनखौ बरायबाय आरो दा जोङो फुंनि समाव जोंनि फोथाराव एसे बेसर फोदोंमोन बे बेसर फोनायखौ जों एसे नायथिंनो फैदों आंजों लोगोसे दङ नै जोंनि गामिनि आदा जोङो दा बेसराव मायबाफोर दाउ अमा बायदिसिना बोरमा सोरमाफोरा जानायदों नामा बेसरखौ गाग्लिनायदों जानायदों नामा होननानै नायनो फैदों एसे बारा फोआखै बेसरालाय एसे जानो थाखाय ओरैनो बिगानै बिगाथामसो जादोंदां मानोना दानि थावफोरा मोजां नंला नालाय एसे न'आवनो फोनानै बेसरनि थावखौ जानाय बायदि जाया आरोना थावनि दामाबो एसे बारायबाय लोगोसेनो दामबो बारायदों बुस्थुफोराबो माने थावाबोथ' एसे गाज्रिसोदां उदैफोरा गेस्ट्रिक जालाबायो उदै गाज्रि जालाबायो थावखौथ' नांथारगौ नालाय दैलि स' जों बेखौनो बेसरखौ एसे नायनो फैबाय नै नोंथांमोनाबो एसे नायदो आंनि बेसरा जोंहानि बेसरा माबायदि जादों बिफा बोराया फोना गालांनाय दाखालि बे लंकेलानि ना थाइसुम होलायसिगोनदां इयाव थांनाय बोसोरावबो थाइसुम होदोंमोन थाइसुमानो जागोन स' बेसराथ' एसेबां गाज्रिबो जायाखै मोजांद्रायबो जायाखै मिडियामसो बे मोनसे आरो बे मोनसे गोलाव ओरैहाय गासै 3 बिगासो जागोनदां साफा जादोंना अरिजिनेल थाव जानांगौलै लोगोफोर अरिजिनेल थाव जानांगौ नङाबाथाय दानि थाव जानानै एकदम देहाफोरासो गाज्रि जाजोबोदां दामाबोथ' डेन्जारखा दामाबो अर जोंब्लावलायनाय दाम आरो मायबा मायबि अनेक धरननि थाव दङ ना बेलेग बेनो लोगोफोर बेसर बारियाव सोर सिखोला रोमै रोंलालै सिख्लायानो गैया आरो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै नोंथांमोना प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आंनि चेनेलाव गोबाङानो माने साबस्क्राइब खालामिफोरा नायनाय जायो स' नायखांनानै ओरैनो एसे मोजां मोनदोंब्ला लाइकबो थुदो साबस्क्राइबबो खालामदो चेनेलाबो बेसेबा गोबाव जसोना थाबाय स' दा एसे थांखांहोफिननांदो आरो फुंनि समावलाय माथो एसेबां साफा नुयोब्रा सिनारिफोरखौलाय ओरैजा पाहारखौ नुवाखैलाय माथो दिनै ओजोंहाय भुटान पाहारखौ नुहुरोमोन मालाबा दिनै नुवाखै स' लोगोफोर बेयावनो दोनथ'नाय जाबाय दिनै प्लिज नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै एसे हेल्प होदो आंखौबो दे दोनथ'लायबाय।